खुलुमबाय दे ओरैनो चल नै लोगोफोर जोंहा रेलगारि गाखोनो नागिरदों मा फैसा नङा औ इयावनो आं गेजेराव थागोन नङाबाथ' सानैबो इयावनो नै गाखोदों लोगोफोर लाय दावलां मा एसे दावलां बाव मामि नै लोगोफोर जोंहा माबा मा होनो रेलगारि गाखोदों रेलगारि फार्स्टआवनो गाखोदों नै माब्ला आं फार्स्टआव गाखोनाय दे साथामबो लानोबा खबर रेलगारि गाखोनायखौ हेलौ गाइसफोर नै जोंहा फुजियाव फैनायाव माबा गाखोदों रेलगारि गाखोदों लिमा एखौ लांनांगौलै एखौ लांफैलाय लोगोफोर जोंना खारबाय मानो जिबुनाव मा रेलगाड़ी चुक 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 रेलगाड़ी चुक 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 रेलगाड़ी चुक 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 रेलगाड़ी चुक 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 ओइ जाबाय नङा जाबाय लासै ओंखारदे बा नै लोगोफोर गाखोखांबाय ओंखारसै जोंहा लासै लासै जाबाय नङा ओरैसो ओंखारनोसै खारबाय आयौ लासै ओंखारमा लोगोफोर जों फुजायाव फैनाया बाइक जों न'आव थांफिनगासिनो लोगोफोर जानानै नै लामायाव दङ मोजां नुला लाइटआ एकदम फुजा जोब्बाय नै हरनि 9ता जाबाय लोगोफोर जों फुजा जानाया दा थांगासिनो लामायाव दङ नै मामे